बे समाव जोङो गाग्रागुरि गामियावहाय माने मासे जिबौ मोनदों आरो बिसोर मोनग्राफोरनियावहाय माने माखासे रिपर्ट लानाय जागोन। बे रिपर्टनि गेजेरजों गावसोर माबा होयो माने गावसिनि बोरै बे जिबौ उदखौहाय बोरै हमनानै माने बिसोरो मोनबोखो बिनि थ्रुयै जोङो सोंनाय जागोन मोनग्राफोरनावहाय। बे समाव आदै जिबौ उदखौहाय माब्रै मोनो? जों फाख्रिगुरि सारा होननाय दैमायाव ना बोबाय थादोंमोन। ओमफ्राय ना बोनाय माने बेलसा बोनायाव बे जिबौ उदा गाखोनाय जादों आरो। गाखोनाय जादों। बेखौ जोङो जेबो आघात होनाय जायाखै, आलो आलो हमनानै जों मना मोनसे बेलसा माबायाव खाथेनानै सोनानै दोननाय जादों। अके, दा नोंसोरो फरेस्ट बिफानावहाय हरफिननो गोसो जायो नामा? बेखौ जों हरगोन। हरगोन? औ हरगोन। दिनै बेवहाय माने बे जिबौआहाय माने 4 फुट गोलाव माने जिबौ उदा। ओमफ्राय बे समावहाय आरो मोनसे सोंथि फैबावदों माने जिबौ उद हमग्राफोरनि गेजेरावहाय। दा नोंसोरो बे फरेस्ट बिफानावहाय हरनायनि गेजेरजों नोंसोरो माबाफोर बुंनो लुगैबावो नामा? जाहाथे फरेस्ट बिफाना मोजाङै मोजां बेखौहाय दोनहैफिननो हाथों, बेनि थ्रुयै नोंसोरो माबाफोर बुंगोन आं बेखौ आसा खालामो। बिफानावनो बेखौ लांथोंसै, मोजाङै मोजां दोनहैथों, हगारनानै दोनहैथोंसै। बे समाव जोंनि सिमुरगाव आनसलिकनि सासे आफादगिरि मानगोनां आफादगिरियाबो बेवहाय माने जिबौ उद मोननाय लोगो लोगोनो माने बेवहाय गोख्रोङै राहा लानो थाखाय माने सफैनाय जादों। बेवहाय फंनैसो सोंथि सोंनाय जागोन सारनिसिम, माने जनक सारनिसिम। दा बे समाव सारा बे जिबौ उद मोननायनि गेजेरजों नोङो माबाफोर माने बुंनो लुगैयो सारा? जोबोद गोजोननाय जोंहा जिबौ उद हमग्रा बिथांमोननिसिम। बिथांमोना जोंनि जिथुनाखि हाग्रानि जिबफोरखौ जे रैखाथि होनो बिथांमोना जोबोद मोजाङै हमदों, बाहाय जेबो खस्थ' होआखै। आरो हमनानै मोनखानाय लोगो लोगो जोंनो जिहेतु खौरां हरबाय, खौरां होनाय लोगो लोगो बिथांमोनखौ जों बुंनाय जादों जेबो आघात होनाङा, बेखौ जोङो जिहेतु जोंनिनो मोनसे सम्पतिखाय बेखौ मोजाङै मोजां जों हरनो होननानै दा जोङो आं निजे आनसलिक एबसुनि जानानै जोंनि ससियेल वाइल्ड लाइफ डिपार्टमेन्टआव जोङो बेखौ रेन्जारनो अलरेडि इनफरमेसन हरनाय जाबाय। बिथांमोनहा लांफैसिगोन। लांफैखांनायनि उनाव बिथांमोनहा जों आसा खालामो बेखौ फरेस्टआवनो मोजाङै मोजां हगारहैगोन। जों बे समाव आरोबाव जोंनि मोनग्राफोरखौ जों जोबोद साबायखर बावदों। जोबोद गोजोन्थों। बेखिनिखौनो आङो जोंनि मोनग्रा रायजो राजाफोरनो जोबोद साबायखर बावबाय। आरो जों जिहेथु बेखौ डिपार्टमेन्टआव हरनाय जासिगोन, जों बेखायनो डिपार्टमेन्टखौ बे समाव खबर हरनाय जाबाय आरोखि। गोजोन्थों।